7 अक्ट'बर 2023 सनिबार खालि जेब्ला 5,000निबो बांसिन रकेटखौ हामासनि रौनियाफोरा गाजा स्ट्रिपनिफ्राय इजराइल फारसे गावहरो आरो गाजा आरो इजराइलनि गेजेराव थानाय सिमाखौ सिफायनानै सिमानि खाथि खाला ओनसोलफोराव थोंजोङै गाग्लोबो आरो बे गाग्लोबनायखौ हामासआ अपारेशन आलेक्सा होनना बुंदोंमोन आरो बे गाग्लोबनाय जाथायनि उनावनो दिनै इजराइल आरो फिलिस्टियाननि गेजेराव मोनसे गिख्रंथाव दावहाया सोमजियो जाय दावहायाव दिनै रोजा रोजा सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां खहा जाबाय। सोरबाया जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय, सोरबाया खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजाबाय। दा बे दावहानि गासै आपडेट्सखौ नोंथांमोना गुबुन गुबुन बिजोंनि गेजेरजों गुबुन गुबुन मिडिया चेनेलनि गेजेरजों मोनथिबाय बा मोनखाबाय। दा जोङो बे दावहानि आन्दोआव थाखोमानाय माखासे गोलाव जारिमिनारि बाथ्राफोरखौ बुजिनो नाजानि आरो मिन्थिनानै लानि। दा जे इजराइल दङ, बे इजराइलआ सोनाब एसियायाव थानाय मोनसे फिसा हादर जाय नर्थ इस्ट बा सा सानजायाव थानाय मणिपुर एबा मेघालयनि समान जागोन। इजराइलआ सोनाबथिंजाय भुमध्य लैथोमाजों बेंजानाय जायखौ मेडिटेरेनियान सी होननानैबो बुङो आरो खोलाहा इजिप्ट, सानजाहा जर्डान आरो सिरिया आरो साहा लेबानन हादरजों बेंखनजानाय। इजराइलाव गोबां जायगाफोर दं जाय इहुदिफोर, ख्रिस्टियानफोर आरो मुसलमानफोरनि रोखोमसे धोरोमारि ओंथिगोनां आरो मोनसे गोब्राब जारिमिन दं। दिनैनि मुगायाव इजराइलनि बांसिन सुबुं अनजिमाया जाबाय जिउइसफोर जायफोरखौ इहुदी होननानैबो बुङो आरो खम अनजिमानि ख्रिस्टियान आरो मुस्लिमफोरखौ नुनो मोनो। गोदो गोदायनि जारिमिन एबा एन्सियेन्ट हिस्टरिखौ नायोब्ला इजराइलनि गोदो गोदाय जारिमिननि सोमोन्दै बांसिनानो हिब्रु बाइबेलनिफ्राय मोननाय जायो। इजराइलखौ बाइबेलनि आब्राहामसिम उनसंनो हायो, जायखौ बिनि बिसाज्ला इसहाकनि गेजेरजों इहुदी धोरोमनि बिफा आरो इस्माइलनि गेजेरजों इस्लामनि सासे बिफा हिसाबै मानिनाय जायो। आब्राहामआ सानै बिसाज्ला दंमोन, सासेहा इसहाक आरो सासेया इस्माइल नाममोन। इब्राहिमनि फोलेरफोरा कानानाव एबा गोदान मुगानि इजराइलाव थाहैनायनि सिगां गोबां बोसोर इजिप्टनि सुबुंफोरजों बान्दा खालामजानायमोन। 1000 ख्रीष्टगिबियाव डेभिड राजाया बै ओनसोलखौ खुंदोंमोन आरो बिनि बिसाज्ला सल'मनआ 957 ख्रीष्टगिबियाव गोदो गोदायनि जेरुसालेमाव गिबि थानसालिखौ लुजेनदोंमोन। 722 ख्रीष्टगिबियाव इजराइलनि रायजोआ एसिरियानफोरजों गाग्लोबजादोंमोन आरो फोजोबस्रांजादोंमोन। ख्रीष्टगिबि 6थि जौथायाव जेरुसालेमखौ बेबिलनियफोरा जै खालामदोंमोन, जाय जुदाखौ सामलायदोंमोन आरो गिबि थानसालिखौ फोजोबस्रांनानै बिसोरो इहुदिफोरखौ बेबिलनाव होखारहरदोंमोन। बेनि उनाव 538 ख्रीष्टगिबियाव बेबिलनियफोरनि उनाव एकेमेनिड साम्रायजोआ जै जादोंमोन, जायनि सम्राटनि मुङा साइरासमोन आरो बे इहुदिफोरखौ जुदायाव थांफिननो गनायथि होदोंमोन, जेराव बिसोरो सल'मननि मन्दिरखौ लुफिनदोंमोन। बेनि उनाव 70 CE आव एबा कमन एरायाव रमानफोरा नैथि थानसालिखौबो फोजोबस्रांदोंमोन, जाय गिबि इहुदी रमान दावहानि जोबनायखौ दिन्थियो। नैथि मन्दिर लुनायाव बाहायजानाय जि सना आरो मुवाफोर दंमोन, बे सना आरो मुवाफोरा रमान कलसियाम बिल्डिं लुनायाव बिहोमा होदोंमन होननानै साननाय जायो। बेनि उनाव 132 निफ्राय लानानै 136 एडीनि बार क'खबा रिभल्ट एबा बिग्रायनायनि उनाव रमान सम्राट हेड्रिया गासैबो इहुदिफोरखौ होखारहरदोंमोन, जाय सम सम रमाननि हेंथा बिग्रायखांनायनि मिरुमोन। हेड्रिया आगानसे आवगायो आरो प्रभिन्सआव इहुदिफोरनि थाथायनि जायखिजाया सिनखौ बोखारनानै बेखौ जुदानिफ्राय सिरिया पेलेस्टियाना मुं दोनदोंमोन। जुदाजों इहुदिफोरनि सोमोन्दोखौ फोजोबस्रांनानै आरो इहुदिफोरनि फोथायनायखौ होबथानानै हेड्रिया मोनसे हादर जाय रमान साम्रायजोखौ गोबां खहा खालामदोंमोन बेखौ होखारनो थांखि लादोंमोन। उननि गोबां जौथायफोरनि थाखाय इजराइलनि ओनसोला पार्सियानफोर, रमानफोर, ग्रीकफोर, आरबफोर, फातिमिदफोर, सेलजुक, तुर्कफोर, क्रुसेडारफोर, इजिप्टियानफोर, मामलुकफोर आरो जोबनायाव अट'मानफोर बायदि गोबां हानजाफोरजों जै खालामजादोंमोन एबा खुंजादोंमोन। दानिया गोदान मुगानि जारिमिन एबा मडार्न हिस्टरिखौ जोङो नायोब्ला गोदान मुगानि जारिमिना 1517 निफ्राय 1917 सिम
अट'मान साम्रायजोआ इजराइलजों लोगोसे सोनाब एसियानि गोबां बाहागोखौ सासन खालामदोंमोन। 19थि जौथायाव इजराइल एबा पेलेस्टाइन ओनसोलाव सुबुं अनजिमाया फ्राय 87% मुस्लिम, 10% ख्रिस्टियान आरो 3% इहुदिफोरमोन। गासै फोरमायथिनि बादिब्ला एबा सर्सफोरनि बादिब्ला बे हारिफोरा गावजों गाव गोजोनै थायोमोन। जेरुसालेम नोगोराव मोनथाम हारिफोरनि सुबुं अनजिमाया समानमोन। 19थि जौथायाव सासे अस्ट्रो-हांगेरियान इहुदि रादाबगिरि थिउडर हर्जलआ इहुदिफोरनि थाखाय पेलेस्टाइनआव मोनसे इहुदिफोरनि थाग्रा न'नि सानदांथिखौ फोसावदोंमोन। बे साननाया जायनिज्म महरै मिन्थिजादोंमोन, जाय इउर'पआव इहुदिफोरनि गेजेराव गोबां उनसंग्राफोर मोनदोंमोन, जेराव इहुदिफोरा फारागथि आरो सुबुं बुथारनायखौबो मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। 1917 मायथाइयाव ब्रिटिश सोरखारा सेथि मुलुग दावहानि थाखाय इहुदिफोरनि मदद मोन्नायनि मिजिंजों मोनसे फोसावथाय होदोंमोन। बेखौ बेलफर फोसावथाय होननानै बुंदोंमोन, जाय पेलेस्टाइनआव इहुदि सुबुंफोरनि थाखाय मोनसे हादोरारि न' गायसननायनि समायखौ लादोंमोन। बेयो जेंना गोनांमोन मानोना 1912 मायथाइयाव इंराजफोरा सिरियै फ्रेन्सफोरजों मोनसे रादाय खालामदोंमोन, जायनि बादियै दावहानि उनाव आरब ओनसोलफोरखौ बोखावनाय जागोन आरो पेलेस्टाइनआ इंराजफोरनि सामलायथियाव जागोन होननानै। बेनि अनगायैबो इंराजफोरा 1915 मायथाइयाव मक्कानि खुंगिरि शरफी हुसैननोबो खोथा होदोंमोन एबा समाय लादोंमोन दि जुदि हुसैनआ अट'मानफोरनि बेरेखायै आरब बिग्रायनायखौ दैदेनो, अब्ला बिथाङा पेलेस्टाइनजों लोगोसे बै ओनसोलफोराव सासन खालामगोन जायखौ बिथाङा थारैनो मावदोंमोन। पेलेस्टाइनआव आरबफोरा बे फोसावथायखौ गोख्रों हेंथा होदोंमोन दि बै ओनसोलाव इहुदिफोरनि न'नि ओंथिया पेलेस्टाइनफोरनि थाखाय गादबजानाय जागोन होननानै। गोनांथार पेलेस्टाइन एबा मेन्डेटरि पेलेस्टाइन। गिबि मुलुग दावहानि उनाव इंराजफोरा पेलेस्टाइनआव मोनसे फामु गायसनदोंमोन आरो बेखौ लाखिदोंमोन दि पेलेस्टाइनफोरा गावसोर सासन खालामनो हानाय जायागौमानि बिसोर बे ओनसोलखौ खुंगोन। बेखौ गोनांथार पेलेस्टाइन बुंनाय जायोमोन मानोना बेयो लीग अफ नेशननि बिथोन बादियै जादोंमोन। बेनि गेजेराव 1920 आरो 1930 नि बोसोरफोराव पेलेस्टाइनआव इहुदिफोरनि सुबुं अनजिमाया रोजा रोजा बांदोंमोन, जायखौ इंराजफोरा मदद होदोंमोन मानोना बै बेलफर फोसावथायखौ बिथांमोना लाखिफ्लायदोंमोन एबा मान होगासिनो दंमोन। बे समाव जौगाबोनाय एबा इहुदि हारिफोरा आरबफोरनि गेजेराव बांबोनायखौ लानानै जिंगा सिनांगौ गोनां जादोंमोन। बेनि उनाव 1936 मायथाइयाव पेलेस्टाइनी आरो आरबफोरा ब्रिटिशफोरनि बेरेखायै बिग्रायखांदोंमोन मानोना पेलेस्टाइननि आरबफोरा गावखौ मोनसे हादर महरै बांसिनै नायदोंमोन आरो बे बिग्रायनायखौ इंराजफोरा इहुदि रौनियाफोरनि हेफाजाबजों दबथायदोंमोन। बबेखानि बिग्रायनायनि उनाव इंराजफोरा मोनसे गुफुर बिलाइ हगारदोंमोन एबा मोनसे बिलाइ फोसावदोंमोन, जाय पेलेस्टाइनआव इहुदिफोरनि हाबफैनायखौ सिमा गोनां खालामदोंमोन आरो 10 बोसोरनि गेजेराव पेलेस्टाइनआव मोनसे जथाय इहुदि आरब रायजो गायसननायनि थाखाय बुंदोंमोन। नैथि मुलुग दावहानि समाव इउरपनिफ्राय खारलांनाय गोबां इहुदिफोरखौ इहुदि आफादफ्रा आयेन गैयालासे पेलेस्टाइनआव लाबोदोंमोन। आरो बेनि उनाव जिंगाया बांबोदोंमोन आरो इंराजफोरा बे जेंनाखौ गोदानै गायसनजानाय जथाय हादोरनो होदोंमोन। 1947 मायथाइयाव इउएनआ पेलेस्टाइनखौ बोखावनाय ओनसोलाव आलादा पेलेस्टाइन आरो इहुदि रायजो गायसननो थाखाय भट खालामदोंमोन आरो बे सानखांथिखौ आरबफोरा नेवसिदोंमोन। बिसोरो बेखौ सापर्ट खालामाखैमोन। इजराइल रायजो दानाय एबा फर्मेशन अफ इजराइल स्टेट। इजराइल रायजोआ माबोरै दाजादोंमोन? 1948 मायथाइनि मे दानाव इजराइलखौ डेभिड बेन गुरियानखौ गाहाय मन्थ्रि फसंनानै मोनसे उदां रायजो फोसावनाय जादोंमोन आरो बे फोसावथायनि उनावनो 1948 मायथाइयाव मोनबा आरब रायजोफोर इराक, सिरिया, लेबानन, जर्डान आरो इजिप्टआ इजराइलखौ गाग्लोबनो जागायजेनदोंमोन। 1949 मायथाइयाव बे मोनसे दावहा थाद'नाय फोसावनाय जादोंमोन आरो गोरोबथिनि बाहागो महरै वेस्ट बेंकखौ जर्डानाव होनाय जादोंमोन। बबेखानि इजराइलआ दावहाखौ देरहादोंमोन, नाथाय दा बिसोरो इउएननि सानथांखिनिफ्राय
बांसिन ओनसोलखौ सामलायदोंमोन। सानजा जेरुजालेमा जर्डाननि सामलायथियावमोन आरो 7 लाख पेलेस्टाइनिफोरा बे दावहाखौ नागबा एबा खैफोद होननानै बुङो मानोना बिसोरो हादोर गैजायै जादोंमोन। 1952 मायथाइयाव जिंगाया आरोबाव बांसिनदोंमोन जेब्ला इजिप्टनि गामाल आब्देल नासेरआ सुएज जाम्फैखौ हादोरारि खालामनानै होदोंमोन। बिनि जाहोनावनो सुएजनि आंखाल जादोंमोन। इजराइलआ सिनाइ पेनिनसुलायाव गाग्लोबदोंमोन आरो ब्रिटिश आरो फ्रान्सनि मददजों जाम्फैखौ फिन लाबोफिनदोंमोन। दा बेबायदियैनो गोबांथार दावहाफोरा जाबोबाय थादोंमोन। गोबां दावहाफोरा जाबाय थानानै दिनैसिम बे दावहा महरै मोनसे दावहा होनानै थालांबाय आरो बे दावहायानो दिनैसिमबो जागासिनो दङ आरो बे दावहाया दिनै मोनसे गिथाव महर लादों जाय थामथि मुलुग दावहानिबो महर लाहां जादों। बेबायदिनो गोबां दावहाफोरा बेयाव जालांदों। 1967 मायथाइ 1982 मायथाइयाव गोबां बेबायदिनो जाबोबाय थादों आरो गोबां समावनो इजराइलआ बै दावहाफोरखौ देरहाबोबाय थादों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे मोननै दावहानि गेजेरजों जारिमिनारि माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायबा अननानै लाइक खालामनो दाबाव। गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।